थांनाय बावैसो सान सिगां चिरां जिल्ला दादगारि आमबारि गामिनि देंखो मोसाहारिया गोब्राब बेरामजों भुगिनांनानै अबथिरा बे बुहुमखौ नागारलाङो। मानसिनि जिउआ थास'लायनि दै बादि आरोबाव खैफोदनि सायाव खैफोद। दान मोनसेनि उनावनो मैया हरनि एखे समावनो देंखो मोसाहारिनि आंगो फिसाय प्रेमजित नार्जारिया किडनि प्रब्लेमजों भुगिनांनानै हरखाब रुंसारि जाना थाङो। मानसिनि जिउआ थास'लायनि दै बादि। देंखो मोसाहारि आरो प्रेमजित नार्जारिहा सासे 2 बोसोर बैसोनि हौवासा गथ'बो दंमोन आरो प्रेमजित नार्जारि बिथाङा सासे प्राइभेट स्कुलाव 10 बोसोरनि बांसिन फोरोंगिरि हाबाबो मावदोंमोन आरो बिथाङा उन्दैनिफ्रायनो एबसुनिबो हाबा मावबोदोंमोन। बिथांनि अबथिरा रुंसारि जानायाव नखर आरो ओनसोलनि सुबुंफ्रा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। हिन्जावनि गोब्राब बेरामखौ नायनायाव आरो गावनि बेरामखौ नायनायाव नखरनि जा एसे हा-हु दंमोन बेबो जोबस्रांलांबाय। देंखो मोसाहारिखौ बिमा बिफायाबो फाहामनो रायजो राजाफोरनिसिम मेडियानि गेजेरजों अनसुंथाइ बिनायाव एसे एनैब्लाबो हरदोंमोन आरो बेजों लोगोसे बिटिआर सरकाराबो हाजासे रां अनसुंथाइ हरदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि देंखो मोसाहारि आरो प्रेमजित नार्जारिया बे बुहुमखौ नागारना थांनांबाय आरो दा देंखो मोसाहारिनि आंगो बिमा बिफाया बिमा गैजायै 2 बोसोरनि मावरिया हौवासा गथ'साखौ फेदेरनो फोलावनो थाखाय खुंथाय सरकारनिसिम माबा मोनसे राहा नागिरदों। थांनाय बावैसो सान सिगां चिरां जिल्ला दादगारि आमबारि गामिनि देंखो मोसाहारिया गोब्राब बेरामजों भुगिनांनानै अबथिरा बे बुहुमखौ नागारलाङो। मानसिनि जिउआ थास'लायनि दै बादि। आरोबाव खैफोदनि सायाव खैफोद। दान मोनसेनि उनावनो मैया हरनि एखे समावनो देंखो मोसाहारिनि आंगो फिसाय प्रेमजित नार्जारिया किडनि प्रब्लेमजों भुगिनांनानै हरखाब रुंसारि जाना थाङो। मानसिनि जिउआ थास'लायनि दै बादि। देंखो मोसाहारि आरो प्रेमजित नार्जारिहा सासे 2 बोसोर बैसोनि हौवासा गथ'बो दंमोन आरो प्रेमजित नार्जारि बिथाङा सासे प्राइभेट स्कुलाव 10 बोसोरनि बांसिन फोरोंगिरि हाबाबो मावदोंमोन आरो बिथाङा उन्दैनिफ्रायनो एबसुनिबो हाबा मावबोदोंमोन। बिथांनि अबथिरा रुंसारि जानायाव नखर आरो ओनसोलनि सुबुंफ्रा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। हिन्जावनि गोब्राब बेरामखौ नायनायाव आरो गावनि बेरामखौ नायनायाव नखरनि जा एसे हा-हु दंमोन बेबो जोबस्रांलांबाय। देंखो मोसाहारिखौ बिमा बिफायाबो फाहामनो रायजो राजाफोरनिसिम मेडियानि गेजेरजों अनसुंथाइ बिनायाव एसे एनैब्लाबो हरदोंमोन आरो बेजों लोगोसे बिटिआर सरकाराबो हाजासे रां अनसुंथाइ हरदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि देंखो मोसाहारि आरो प्रेमजित नार्जारिया बे बुहुमखौ नागारना थांनांबाय आरो दा देंखो मोसाहारिनि आंगो बिमा बिफाया बिमा गैजायै 2 बोसोरनि मावरिया हौवासा गथ'साखौ फेदेरनो फोलावनो थाखाय खुंथाय सरकारनिसिम माबा मोनसे राहा नागिरदों।